खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम विधानसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि बिसायख'थिया मोन 47 बियाबाव 27 मार्चआव जागोन बे मोन 47 बियाबनि थाखाय पस्टेल बेलटजों भट होनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय जायफोर 80 बोसोर बैसोनि बांसिन COVID-19 बेरामि गोनां एबा सन्देह खालामजानाय आरो जायफोर देहायारि थिक नङा एबा पार्सन उइथ डिसेबिलिटिस बिथांमोनहा पस्टेल बेलटनि गेजेरजों न'निफ्रायनो भट होनो हागोन बिनि थाखाय न' हाबफैनानै भटखौ लाहैगोन जायफोर 80 बोसोर बैसोनि बांसिन COVID-19 बेरामि थानाय आरो देहायारि थिक नङा बिथांमोनहा भट होग्रा सेन्टाराव थाङालासे न'निफ्रायनो भट होनो गोसोब्ला बिथांमोनहा गावगावनि बुथ लेभेल अफिसार BLO एबा रिटार्निं अफिसार RO बिथांमोनखौ लोगो हमनानै खौरां लानो हागोन मख'नो गोनांदि बे आयेना गासैबो बियाबनि थाखायनो सोलिगोन आबाद आसाम एक्सप्रेसनिफ्राय रेलवे पुलिसा मरियानियाव 1 कौटिनि बांसिन नंखाय रां एबा नकल रां हमनो हादों बिसायख'थिनि सम रांनि गोनांथि बेनिखायनो बे समाव गोबां नंखाय रां ओंखारनोबो हागौ आबाद आसाम एक्सप्रेस ट्रेना मरियानि स्टेशनाव सौफैनायाव रेलवे पुलिसा गोख्रों सिग्रोमनाय खामानिखौ मावदोंमोन बेयावनो मोनसे बेगाव कम्बलजों फाननानै दोननाय 2000 आरो 500 रांनि नंखाय बिलाइखौ हमनो हादों हमनो मोननाय नंखाय राङा गासै 1 कौटि 16 लाख रांमोन थामथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावनाय लोगो लोगोनो UPPL आरो BPF मोन्नैबो हान्जानि माखासे मावथिफोरा टिकेट मोननो हायैनि थाखाय बोराबखांदों 63 नं चापागुरि बियाबाव UPPL हान्जानिफ्राय उरखावग्रा ब्रह्म बिथांनो टिकेट होनायनि थाखाय खुद्रिखांदों 63 नं चापागुरि बियाबनि UPPL मावथिफोरा आरो जायगानि UPPL कोर कमिटिनि सोद्रोमा दीपक बसुमतारी बिथांनो टिकेट होनायखौ हास्थायदोंमोन बिथांमोनहा बुंथिदों दि जायगायावनो मोजां बिजाथि दंखायोमोन बेनिखायनो गुबुननिफ्राय लाबोनानै 63 नं चापागुरि बियाबाव बिजाथि होफैनो गोनांथि गैयामोन आरो बेबायदि थांखि लानायनि सिगां बियाबनि UPPLनि दैदेनगिरि आरो मावथिफोरजोंबो सावरायालासे लादों होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो गुबुन जायगानिफ्राय बिजाथि होफैयोब्ला ओनसोलारि जेंना नुजाथिगोन होननानैबो बुंथिदों जेरै माबा मोनसे खामानिनि थाखाय MLA निफ्राय साइन नांगौ जायोब्ला क'क्राझारसिम 3 एबा 4 रोजा रां गारनानै थांनांगौ जागोन बे रांखौ गोरिबफोरा गारनानै क'क्राझारसिम थांनो गोनां जागोन बेनि उनावबो खामानि जानाय जायैनि खोथा थाबावगोन आरो माब्लाबा नांब्रबगौ जायोब्ला मोनस'नाय नङा मानोना बिथां उरखावग्रा ब्रह्मआ क'क्राझारनिसो होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो सोलायनायनि मुङाव दानि सरकारा थिकादारफोरनिफ्राय 20निफ्राय 30 जौखोन्दो कमिसन लायो सिगांनि समाव 7 जौखोन्दोल' लायोमोन होननानैबो बुंथिनायजों लोगोसे सोलायनाया बेनो नामा होननानैबो सोंथि खालामदों 63 नं चापागुरिनि UPPL मावथिफोरा बिथांमोनहा थांनाय 3 दाननि सिगांनिफ्रायनो UPPL हान्जानि जानानै बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरखौ लानानै केम्पेइन खालामबोदों बेनिखायनो 90 जौखोन्दो रायजोफोरानो बिथांमोनजों दंफायो होननानैबो बुंथिदों आरो दिनै 10 रोजासो सुबुं लानानै दीपक बसुमतारी बिथाङा उदां बिजाथि महरै नमिनेसन गथायगोन होननानैबो मिथिहोदों 63 नं चापागुरि बियाबाव ओनसोलनिफ्रायनो बिजाथि मोननो हायैखौ राकेशनिनो सोलो होनानै फोरमायथिनायजों लोगोसे राकेशआ सानसे पार्टिखौबो फोजोबस्रांगोन बेखौ गोजौ थाखोनि बिबानाव थानायफोरा साननो गोनां होननानैबो बुंथिदों गुबुन फारसेथिं 58 नं तामुलपुर बियाबनिफ्राय BPFनि दैदेनगिरि केशव राजबंशी बिथाङा टिकेट मोननो हायैयाव दुखु मोननाय फोरमायदों बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला BPF जोनोम जानायनिफ्रायनो बिथाङा उनाव थानानैबो ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावबोदोंमोन नाथाय बे खेबाव गुबुन गुबुन हारि माहारिनि जौगानायखौ लुबैनानै बिथां केशव राजबंशीया टिकेट मोनजानो लुबैदोंमोन बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा टिकेट होगोन होननानैबो खोथा होदोंमोन नाथाय BPFनि सानैसो दैदेनगिरिफोरनि थाखायनो टिकेटखौ मोननो हायाखै बेनि अनगायैबो टिकेट मोननो हायैनि गुबै जाहोना बर' नङिनि थाखायनो जादों होननानैबो बुंथिदों बिथाङा BPF हान्जाया थांनाय 17 बोसोरनिफ्रायनो बर'नोल' टिकेट होबोदों आरो बे बारावबो गासै बर'नोल' टिकेटखौ होदों BPF हान्जाया मोनसे राजखान्थि हान्जाखौ फोथांनानै लाखिनोब्ला बे नियमखौ सोलायनांगोन होननानैबो बुंथिदों बिथाङा लोगोसेनो बिथाङा मैयानि समावनो BPFनिफ्राय बिबान एंगारबाय आरो दिनै उदां बिजाथिनि थाखाय नमिनेसनखौ गथायगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सहैयो
आसाम बिधान सभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि थाखाय सा 259 बिजाथिफोरा जमा होनाय एफिडेविटनि सायाव आसाम इलेक्शन वाच एन्ड एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्मसआ मोनसे रिपर्ट दिहुनदों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा सा 254 बिजाथिफोरनिल' रिपर्टखौ दिहुनदों। सा 254 बिजाथिफोरनि मादाव सा 41 बिजाथिफोरना क्रिमिनेल केस दङ। बे सा 41 केस गोनां बिजाथिफोरनि मादावनो सा 34निया सिरियास क्रिमिनेल केस दङ। सानैनिया मानसि बुथारनायनि केस दङ आरो साब्रैनिया मानसि बुथारनो नागिरनायनि केस दङ। बेफोरनि मादाव रायजर दलनि आफादगिरि अखिल गगৈ बिथांनियानो बयनिख्रुइबो बांसिन केस दङ। बिथांनि हेंथायै गासै मोन 52 केस दङ। बिथांनि उनाव बकाखातनि उदां बिजाथि दुलाल बरानि हेंथायै मोन 25 केस दङ आरो AIUDFनि धिंनि MLA आमिनुल इस्लामनि हेंथायै मोन 4 केस दङ। पाटियालायाव जानाय फेडारेशन काप सिनियर नेशनेल एथलेटिक्स चेम्पियनशिपनि वमेन्स 100 मिटार फाइनाल खारनाय बादायलायनायाव धिं एक्सप्रेस हिमा दास बिथाङा डिसक्वालिफाइ खालामजाबाय। फल स्टार्ट खालामनायनि थाखायनो बिथां हिमा दासखौ डिसक्वालिफाइ खालामदों। तामिलनाडुनि धनलक्ष्मी बिथाङा बे 100 मिटार खारनाय बादायलायनायखौ 11.39 सेकेन्डआव फोजोबनानै सनानि मेडेलखौ मोननो हादों आरो उडिशानि दुति चान्द बिथाङा 11.58 सेकेन्डआव बे खारनायखौ फोजोबनानै नैथि बान्थाखौ मोननो हादों। BPFनि मावथि आरो बारग' NDVनि सायाव पुलिस प्रशासननि गेजेरजों नाख्रेबनायखौ फोजोबनो थाखाय सोरखारनिसिम खनले खावलायहरदों। गोदानै हाथियार दैग्रा आफाद जोनोम जानायनि सायाव बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ बुंथिदों दि NDVनि सोद्रोमाफोरखौ लानानै गोरोबथा खालामनायनि उनाव बारग' NDVनि सोद्रोमाफोरनो जिउ खुंनायनि राहा खालामनानै होआलासे बेनि उल्था पुलिस प्रशासना अयथासार खालामदों। जायनि थाखाय बिथांमोनहा समाजाव गोजोनै थानो हायाखै आरो बेनि थाखायनो गोसो बायनानै दुखुजों हाग्रायाव थांफिनदों जानो हागौ होननानैबो बुंथिदों। मानोना गुबुन सरासनस्रा लाइमोनफ्रा हाग्रायाव रावबो थाङाखै। बारग' NDVनि सोद्रोमाफोर जाय पुलिस प्रशासनजों हाराहास्ति खालामजादों बिथांमोनहासो समाजाव गोजोनै थानो हायैनि थाखाय हाग्रायाव थांफिनदों होननानैबो बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ। BPFनि मावथिफोरखौबो पुलिस प्रशासना अयथासार खालामदों होननानै बुंथिदों बिथाङा। BPF मददगिरिफोरनिसिम सामन फैयो, बेनि उनाव थानायाव थांनानै रिपर्ट आरो जुरिमाना हैनांगौ। बेनि उनावसो बिसायख'थिनि थाखाय केम्पेइन खालामनो हायो, जाय आयेनखौ सिगाङाव माब्लाबाबो नुफेराखैमोन होननानै बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ। बेनि अनगायैबो पुलिस प्रशासना बारग' BLTनि सोद्रोमाफोरनि सायाव जिबायदि अयथासार खालामदों बेबायदि 17 बोसोराव अयथासार खालामजायाखैमोन होननानै बुंथिनायजों लोगोसे भारत बायदि डेम'क्रेटिक हादराव बयहाबो गावनि गोसो बायदि राजखान्थियाव बाहागो लानो आरो खामानि मावनो मोन्थाय दङ होननानैबो बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दिनै आसामाव फिन दावबायफैगोन। बिथाङा आसामनि सा करिमगन्ज बियाबनि बादग्राम ओनसोलाव बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैगोन। बिसायख'थिनि थाखाय BJPनि दैदेनगिरिफ्रा आसामाव गोबां खेब दावबायफैगासिनो दङ। मैयाबो UPनि चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथ बिथाङाबो आसामनि दाब दाब जायगायाव फैनानै बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लाफैदों। खौरां मोननाय बायदिब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 21, 24, 28 मार्चआव आरो एप्रिलनि 1 आरो 3 अक्ट'आवबो बाहागो लाफैगोन। बाक्सा जिल्लानि 63 नं चापागुरि बियाबनि BPFनि MLA तानेश्वर बसुमतारी बिथाङा बिबानखौ एंगारबाय। थामथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय BPF हान्जाया बिजाथि फोसावनायनि उनावनो बिथाङा मसलपुर जिल्ला BPFनि आफादगिरि मासिनिफ्राय बिबानखौ एंगारबाय। बे खौरांखौ बिथाङा गांसे लाइजामनि गेजेरजों मिथिहोदों। बिबान एंगारनायनि जाहोनखौ पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय होननानै लाइजामाव लिरदों। मख'नो गोनांदि 63 नं चापागुरि बियाबाव BPF हान्जाया हितेश बसुमतारी बिथांनो टिकेट होदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।